इउपिपिएल हान्जानि मिरुनि दैदेनगिरि बेखौ आङो साबायखर जासिनो सानो जे बिथांमोनहा गुबैयै जेनेबा प्रमद बर' लोगोसेयैनो इउपिपिएलनि लाथ' आफादगिरिनिफ्राय लानानै गासैबो दैदेनगिरि बिथांमोन गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारिनिफ्राय आरम्भ खालामनानै गासैबो मिरुनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ आङो जोबोद गोरबोनि साबायखर आरो खुलुमनायखौ हरदों। मानोना बिथांमोनहा दिनै आंखौ सिडली 31 नं सिडली बियाबनिफ्राय दिनैहाय इउपिपिएलनि सासे बिजाथि महरै फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव सायख'बाय आरो बिनि थाखाय आङो दिनैहाय गासैबो सिडलीनि सिडली बियाबनि भटार रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय आं जासिहरदों। जे दिनै बिथांमोननि थांनाय 15 बोसोरनि जि मोनसे जौगानायनिफ्राय जानगारनानै थानांनाय लाइमोनफ्रा दिनै साख्रि बाख्रिनिफ्राय जानगारनानै थानांनाय दिनैहाय नोङो दै खुरखानाय जे बिराद मोनसे गिदिर समस्या जादों। जोंनि हा हुआ दैयाव थांजोब्बाय, हाबा बाला जाबाय, गायग्रा फुग्रा सोरबाया गोमा जाबाय, न' बां गोमा जाबाय। दा बेफोरनि मोनसे रैखाथिनि मोनसे गिदिरथार खामानिया दिनै थांनाय 15 बोसोराव बे जाफुङाखै। जोंनि लाइमोनफोरनो जे मोनसे साख्रि बाख्रिनि खोथा बिथांमोननि थांनानै थानायनि बाथ्रा बियो नांगौ रोखोमै जोंनि बे सिडली बिधान सभानिफ्रायनो थांनाय 15 बोसोरा एमएलए जालांनानै मन्थ्रि जालांबाय चन्दन ब्रह्म बिथाङा 13 बोसोर आसाम केबिनेट मिनिस्टार जाबाय। बेयाव बिथाङा बे जेंनाफोरखौ सुस्रांनो हायाखै। जोंनि लाइमोनफ्रा दिनैहाय निसा मुवाजों दिनै गफबनानै दं। दिनै जोंनि बायदिसिना दिनैहाय मेला खुंनायनि गेजेरजों जोंनि बे समस्तिनि लाइमोनफोरा दिनै फरायसाफोरा फरायनायाव नांगौ रोखोम मोनसे रिजाल्ट खालामनो हायाखै। थांनाय 15 बोसोराव दिनैहाय बे 17 बोसोरानो जाबाय बिटिसिआव जे नोङो जोंनि रिजाल्टआ मेट्रिकनि रिजाल्टआ बयनिख्रुइबो दिनै गाज्रिसिन जानो नागिरो। दा बेफोरनि मोनसे थासारि जाय गाज्रि थासारिनिफ्राय जों उदां मोननांगौ दं। बेनिफ्राय नोङो सावस्रिनि बिथिङाव दिनै न'आ जादों नाथाय बेयाव डक्टरफोर गैया, बिनि मोनसे गिदिरथार मोनसे जेंना। बेनिफ्राय नोङो माखासे जौगालु माखासे हाबाफारिफोर बेफोर दिनैहाय जिबायदि हाराव जौगानांगौमोन बे हाराव जौगायाखै। दा बेखायनो दिनै आं इउपिपिएलनि सासे बिजाथि महरै दिनै रायजो राजानि मोनसे अननाया निस्सय बेयाव मोनगोन। आङो बेयाव इउपिपिएलनि बिजाथि नंलिया, दिनैहाय एजिपि बिजिपि जिएसपि बेनि मोनसे जुथाइ दोलोनि मोनसे बिजाथि महरै आं बेयाव गसंदों। दा बेनिखायनो दिनै गासैबो रायजो राजाफोर गुबुन हारि माहारिफोर बेयाव जोंनियाव गासै 23 जाथि जनगोष्ठीफोर दङ। बिथांमोननि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय दिनै प्रमद बर' सरकारा जिबायदि मोनसे हाबाफारिफोर लादों, आसनिफोर लादों, दिनै हा हु होनायनि मोन्थाय होनानै दिनैहाय जि मोनसे हाबाफारि लादों बेयाव गुबुन हारि माहारिफ्रा दिनै इउपिपिएलनि फारसे बिथांमोननि गोसो जानाय बेखौ फोरमायदों। आरो दिनै आं बेयावनो मोनसे जिनिसखौ नुबावदों जे दिनैहाय बिपिएफनिफ्राय थांनाय 15 बोसोराव मन्थ्रि जानायनि उनाव दिनै नैबे समस्तियाव सिडली समस्तियाव चन्दन ब्रह्मआ गावनिनो दोलोनि सुबुंफोरनो जिबायदि सुजुग सुबिदाफोर होनो हानांगौमोन, जिबायदि बेंनानै लांनांगौमोन बेयाव बिथाङा हायाखै। दिनैहाय बिथांमोननि दोलोनि गोबां मिरुनिफ्राय लानानै जिल्लानि दैदेनगिरिफोर, लेङाइ आफादगिरि, बिथांमोननि रां दोनथुमगिरिनिफ्राय लानानै मिरुनि माखासे सोद्रोमाफोरा दिनै इउपिपिएलआव जगदान जाफैदों। दा बेनिफ्राय आङो रोखायै बुंनो हायो जे फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बेयाव इउपिपिएलनि बिजाथि महरै जोबोद बुरजा मोनसे भटनि सानखोआव देरहागोन बियो रोखा। थांनाय गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफाद माहारि आफादाव थानानै गुबैयै बर' हारिनि बर' सुबुंफोरनिजों बांसिनै बिनि जेंनाखौ लानानै जिथु माहारियारि आफाद हिसाबै बेयाव खोथा बुंबोदों। बेजों सेर थांनाय बे गोलाव समाव जोंजों लोगोसे जोंजों एखे गोसो जाफानाय माखासे माहारियारि आफादफोर, जेराव कमन माखासे इस्युसफोर दङ, सोलोंथाइनि बिथिं, समाज बिथिङाव, राङारि बिथिङाव जि जौगानायनि बाथ्रा, बेयाव गुबुन माखासे माहारियारि आफादफोरजों लोगो लानानै गोबां क'अर्डिनेटेड मेनाराव हाबा मावबोनाय जादों। दिनै थांनाय गोलाव बोसोर माहारियारि आफादाव थानायनि उनाव दिनैहाय राजखान्थियाव सिदायै फैबाय आरो दिनैहाय बिजाथि महरैबो गसंबाय। दा बेयाव आं सानो जे थांनाय माहारियारि आफादाव थानानै गुबुन हारि माहारिनि फरायसा आफादफोरजों लोगोसे बै माहारिनि माखासे सानसुमैफोरजों जे सोमोन्दो मोनसे जाबोदों, बे सोमोन्दोआनो दिनै राजखान्थियाव फैनायनि उनावबो बिथांमोना
मदद मोनगोन बिथांमोननिफ्राय। बिथांमोना आरोबाव गुबुन मोनसेया जाहैबाय जे दिनै थांनाय 15 बोसोरनि समष्टिनि जौगायैखौ लानानै आरो थांनाय 15 बोसोराव समष्टिनि सिंनि नङै बिजाथियानो बिनि बिजाथि जानानै 15 बोसोर MLA जाबाय, मन्थ्रि जाबाय। दा बेयाव आरोबाव समष्टिबासिफोरखौ जिबायदि नायनांगौमोन, बेंनांगौमोन, जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय राहा लामा लानांगौमोन, दा बे जाबोआखै। जायनि थाखायनो दिनै थांनाय 15 बोसोरनि लोगो लाफानाय दिनैहाय बिथांनि चन्दन ब्रह्मनि जे बे हान्जानि सुबुंफ्रा दिनै बिथांखौ एंगारनानै फैनाय, थारमाने एन्टि इनकामबेन्सिनि जि बाथ्रा बुंदों, बे प्रतिष्ठान बिर'धि जेखौ असमियाव धौ होननानै बुङो। दा बे मोनसे दिनै आंखौ बिजाथि महरै UPPLनि बिजाथि बा जोंनि BJP, AJP आरो GSP जों जयैनो जुथाइ बिजाथि महरै देरहानायाव जोबोरैनो गोरलै जागोन आरो जोङो गोबां भट मोननानै गोबां माने फारागाव देरहागोन, बेखौ दिनैनि थारिखआव बुंनो हायो। बेयो गल सोनाय बा गल जानायनि बाथ्रा नङा। बाथ्राया जाहैबाय समष्टिबासिफोरनि जेंना जेंगोनाखौ बिथांमोननि गोसो गोरबोखौ जै खालामनो हानाय, बा दिनैहाय समष्टिबासिया गोदान मोखांनि बाथ्रा बुंदों आरो दिनै चन्दन ब्रह्मखौनो BPFनिफ्राय बेयाव बिजाथि महरै होबावबाय। दा बेयाव समष्टिबासिफ्रा थांनाय 15 बोसोरनि बिथांमोननि जि नासयजानाय, बिथांमोननि जे जेंना सुस्रांजायै मोनसे गोसोआव गाज्रि मोननानै थानाय, बे गासैबो जिनिसानो दिनै आंखौ मदद खालामगोन, आं बेखौ सानदों। दा बेयाव गल जानाय होननानै बुङोबा बे बिथांनि फारसेनो माने गला जागोन, बिथाङा जेनगोन आरो दिनै देरहानाया दिनै UPPL बा आंनि दिनैहाय बिजाथि महरै आंनि देरहानाया जोबोद रोखा जागोन, आं बेखौ नुहुरदों।